हेलौ लोगोफोर, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल bikgkstudy आव लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो जोबोर सोमोनांथाव स्टोरीनि सोमोन्दै फोरमायनो थांगासिनो दं। बेवहाय नोंथांमोना स्टोरीनि गेजेराव गोबां गुदुं एडाल्ट सीन नुनो मोनगोन। लोगोफोर, बे हिनजावसाया बिनि गार्लफ्रेन्ड आरो बै सासेया बिनि बिमा, लोगोसे बिनि बिफाया बियो आरो बिनि बिमा गदाया बियो। स्टोरीनि जागायजेननायाव नोंथांमोना सासे हौवासाखौ नुयो जाय गावनि जिएफजों एन्जय खालामगासिनो दं। बे हौवासानि मुङा स्टेफिन आरो बिनि जिएफनि मुङा स्टेला। बिसोर सानैबो कमिक डिजाइनारमोन। दसे समनि उनाव स्टेफिननि बिफाया बै सिनाय मोनै हिनजावजों लोगोसे मोनसे रुमाव खायनैसो प्राइभेट खामानि मावनाय नुनो मोनो आरो जेब्ला स्टेफिननि बिफा आरो बै सिनाय मोनै हिनजावखौ गंसे रुमाव नुयो अब्ला स्टेफिननि बिमाया बै रुमनि दरजाखौ थाबैनो थांनानै मारिथे होयो। बेवहाय स्टेफिननि बिमाया बुङो जे नोंनि पापा आरो आंनि गेजेराव रिलेशनशिपआ आरोबाव गोबां समहालागै थानाय नंला, मानोना नोंनि पापाया थाबैनो नराजों हाबा जानो थांगासिनो दं। बे खोथाखौ बुङै बुङै नराया गाबनो हमो आरो नराखौ गाबनाय नुनानै स्टेफिनआ बिनि फारसे अनखांनाय फैयो आरो बिनि सेराव फैयो, बिनो टिसु पेपार होयो आरो बेवहाय नराया गाबै गाबैनो जोबोर इमोसनेल जालाङो आरो बियो स्टेफिनखौ हाग खालामो आरो हाग खालामखांनायनि उनाव बियो स्टेफिनखौ किसबो खालामो। जेरैनो नराया स्टेफिनखौ किस खालामो अब्ला सानैबो रियेलाइज खालामो जे जों सानैबो बिदि खालामनाया मोजां जायाखै होननानै। बिनि उनाव स्टेफिनआ बैनिफ्राय गोजान जानायसै आरो बैनिफ्राय थांनायसै आरो बिनो बिसोरनि फार्स्ट टाइममोन जेराव बिसोर सानैबो एसेबां सेराव फैदोंमोन। स्टेफिनआ नरानि आखाइनिफ्राय बै फाइलखौ सेख'नो नाजायो आरो जेरैनो बियो बिदि खालामो नराया बिनि फारसे मोखां जायो आरो फिन खेबसेबाव नराया स्टेफिनखौ किस खालामो। नाथाय बे खेबाव स्टेफिनआबो उन जानानै थाया। बिबो किस खालामनो थाखाय आवगायबोयो, नाथाय नराया स्टेफिनखौ एसे नारखारनानै बिखौ बुङो जे बेवहाय जोंखौ सोरबा नुफैगोन, जों सिंनि रुमाव लोगो हमलायगोन। दा जेरैनो नरा आरो स्टेफिनआ गाहायनि रुमाव सहैयो अब्ला बेवहाय नरानि हावभावखौ नुनानै स्टेफिनआ क्लियारलि मिथिना मोनखायो जे खोथाया बेवहाय मात्र किसिंनिल' नङा, एक्चुअली खोथाया बिनिख्रुइबो बांसिन। नराया मोनसे रुमाव थाङो आरो स्टेफिनखौ सिङाव हाबफैनो थाखाय बुङो आरो जेरैनो स्टेफिनआ सिङाव हाबहैयो अब्ला नराया गावनि गाननाय पेन्टिखौ फुयो आरो स्टेफिनआ गावनि गाननाय पेन्टखौ फुनायसै। बिनि उनाव स्टेफिनआ नरानि लुबैनाय आथोनाव गावनि लहा बायदि जानाय देन्थाखौ सोब्र'ना होनायसै। बेवहाय नरा आरो स्टेफिनआ दिनै गिबि खेब आथोन गोरोबलायो। अब्ला लोगोफोर, जुदि नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायनो लुबैदों अब्ला नोंथांमोना बै गोजौ थानाय लिंकआव थुनानै फुल भिडिअखौ नायनो हागोन, नङाब्ला चेनेलाव थांनानैबो नोंथांमोना नायनो हागोन। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दा बाव लोगोफोर। गोजोन्थों।